प्राइमारियाव कम्बल राननाय हाबाफारि साबसे मुलाम्फागिरिफोरनो राननाय जादों। दा जोङो 90 जन मानसिनो जों राननाय जागोन। बे राननाया जोंहा चिफ सारा जाहाथे ब्लकनि दारै जोंनो गथायहरबाय नालाय जों जाहाथे जोंनि गरिब गुन्द्राफ्रा बेफोरजों एसे रेहाय मोनथों होननानै जों बेखौनो आसा खालामो। आरो जोंहा जोंनि समस्थियाव जोंहा MC MLA गैयैनि थाखाय जोंहा दुखु दं। दिनै हाग्रामा महिलारिया जोंनि MCLA मोन, जोंहा जोंनि दा प्रमद बर' दैदेननाय UPPL पार्टियाव खुनु दिनबो जों जगदान होनाय जों नुवाखै बा नुयैनि थाखाय जोंहाबो दुखु दं। मानो होनबा MCLA मोन बिथाङा, खिन्थु बाहाय जेखि पार्टियानो जाया मानो जेननायब्लाबोथ' एसे बेहा पावार दंमोन सिनियर हिसाबै फंसे फंनै आपत्ति खालामनो बा खामानि मावनो थाखाय। दा जोङो गरिब गुन्द्राया बेखौ देरहा होनानै खुनु मुलाम्फा जायाखै होननानै जों बेखौ साननानै लानो हायो। जाहाथे जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनायमोनबा निस्सय दिनै रायजो राजाया हयथ' बे पार्टिनिफ्राय ओंखारबोनाय नङामोन। दा बिनि थाखायनो जों गोसो जानानै जोङो मोदोम दुंनानै जों बिथांनि पार्टिनियाव जोंबो बिनिफ्राय जों ओंखारबोनानै दिनै UPPLजों मदद होनाय जादों। दा जों बेखौनो बुंनो लुगैयो, जोंनि प्रमद बर'आ दिनै जोंनि बर' जाथिनि बा गरिब गुन्द्रानि गांनाय उखैनायखौ सुफुंलांगोन होननानै जों आसा खालामो। जाहाथे जोंनि हाग्रामा बिथांबादि लेहेमिया खालामाजासे मोजाङै मावोबा बयबो रायजो राजायानो अनसायगोन होननानै आं बेखौनो आसा खालामो। दा आं बेखौ बुंनो बे सुबिदाखौ मोननायनि थाखाय आङो प्रथम जोंनि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ आङो हामबाय होनगोन। आरो बिनि उनाव जाहैबाय जोंनि मानगोनां BTC नि गाहाय प्रमद बर' बिथां सारखौ आङो हाजासे आंनि गोसोनिफ्राय हामबाय होननाय थाबाय। खारन बे सुबिदाखौ जोङो कम्बल राननानै जे सुबिदा जोङो पाब्लिकनो जे राननानै होनो मोनदों आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे हाबाफारिखौ आखायाव लाबावदों, मेम्बारशिप ड्राइभ। बे मेम्बारशिप ड्राइभखौ जोङो मैयानिफ्राय खालामदों आरो दिनै जोंहा जयैनो गासै 150 जनसो मानसि जागोन। 150 जनखौ लेंहरनानै जोङो दिनै मेम्बारशिप ड्राइभखौ लाफानो नागिरदों आरो जोङो आसा खालामबावदों बेबायदिनो फिसा फिसा जे आइटेमफ्रा गोरिबखौ एसे मदद होयो। गोजांनायफ्राव दिनै कम्बल मोनदों, बेबायदिनो मालाबा गोथार दै लोंनो मोजां दै लोंनो थाखाय जोङो मालाबा दैनि बेबस्थाबो मालाबा होनो हाबाय बायो नामा। आरो बिनिफ्राय जोङो गोबां फिसा फिसा जे बुस्थुफोरखौ जोङो पाब्लिकनो होयोब्ला जोङो पाब्लिकआ जोंखौ अनसायगोन। बेबायदि फिसा फिसा आइटेमफोरखौ जाहाथे निड्सफोरखौ रायजो जानायफ्राव नांगौफोरखौ जोंनि प्रमद बर' सारा नायै जाहाथे स्टेप बाय स्टेप रायजोफोरनो होनो हायो, आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबबाय। UPPL हिसाबै जोङो 25आ जोंनि बिराद गिदिर दावहा होननानै जोङो बुंनानै लायो। बेनिफ्राय बे दावहायाव जों साफ्रोम UPPLआ जानजि खाफ्रानानै दङ आरो जोङो 25आव जोंनि बे देबोरगाव समस्तिनिफ्राय MCLA खौ फाथायहरनो हागोन होननानै जोङो गोरायै बुंनो हायो। खारन जोङो सरलपारानिफ्राय नायबोबाय, अबजार्भ खालामबोबाय आरो बिनिफ्राय मावबोबाय मावग्राफ्रा। दा बेबायदि हिसाबै जोङो देबोरगावसिम जोङो गोरा भाबै बुंनो हायो जे जोङो देबोरगावसिम देरहानानै दङ। नाथाय जोंहा मोनसे प्रब्लेमफोर दङ। जोङो टाउनाव जोङो मुखुब भाबै जोङो साफ्रोमबो UPPL आरो UPPLनि दोलोनि सोद्रोमाफोर आरो बेनिफ्राय UPPLनि लिडार्सफ्रा गोसो होनानै खामानिखौ मावनांगोन आरो जेब्ला जों बेवहाय जय जायो टाउन प्राइमारिफ्राव, अब्ला जोङो निश्चिन्त भाबै जोङो 25खौ माने मोनगोना एकदम खाथां आरो MCLA हिसाबै जों मोनगोना बा EM हिसाबै सायख'जागोना एकदम खाथां आरो। दा बेबायदि हिसाबै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ आरो साफ्रोमबो UPPL सोद्रोमाफोरखौ आङो दिनै बे बुब्लियाव हामबाय होनो आरो खारन बिथांमोननि मावनाय जे दुंनानै
गोसो दुंनानै मोदोम दुंनानै जे खामानिफोरखौ मावबोदों गोसो होसारनानै मावदों आरो बेयो जे साक्सेस जागोन पसिसाव जों बेखौ नुहुरदों आरो नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।